बालाजों हुलायना बाय साफा जादों बुरै ओमफ्राय दा आरो माबा साबा Hello guys, welcome back to my YouTube channel. आंनि बेगेम सारिमार चेनेलाव नोंसोरखौ गासिखौबो बरायनाय थाबाय। जों दिनै मोनसे जायगायाव थांदों आरोना। जायगानि नामानो जाबाय तेजपुर माने राङापारा आरोना। ओमफ्राय माने जोंहा मादैलानि फिसाजोनि हाबा दङ। बेवहाय सब गासैबो थांनो नागिरदों जों गासै न'नि फेमिलिफोरा नै जादों ओंखारजोब्बाय रेडि जाजोब्बाय। स' दा थांनायदों आरोना फुङाव दा खैथा टाइमा बेसेबां जाखोथाय 6:40 जाबाय 6:40 जाबाय जों दा ओंखारलांसै। स' गंनै गारि थांगोन बे जाबाय आइटेम ओमफ्राय गंसे सिगाङाव दंबावो टियाग'। स' गंनै गारि थांसै ओमफ्राय नोंसोर दा थांनाय बादिनो आं लामायाव मा मा नुयो मा मा नुवा नोंसोरनो दिन्थिलांबाय थानोसै आरोना मोनहैनायाव लागै तेजपुर राङापारा मोनहैनायाव लागै नोंसोरनो दिन्थिलांबाय थानोसै। स' नोंसोर भिडिअखौ नायबाय था आरोना जोबजासिम। स' लेट्स सी। देलायगासिनो दे खिन्थु मादैया क्रिम बिनियाव माखौ पाउडारखौ हरना लादो सासेया बै जे मादै सासेबाव आरो ओमफ्राय नै आबैमोन आबै ओमफ्राय नै जोंहानि आरो मादै सासेबाव बिदिब्ला लोगोफोर जोंना गारिया स्टार्ट खालामबायानो बे जाबाय जोंहानि दादा ओमफ्राय आं सिगाङाव उनजा जोंहानि आइ आरो आबै दं जों साब्रै लोगोफोरजों फैनानै थमथमा हमबाय थमथमा नैबे जाबाय पेट्रल पाम्प बेखौ बारनानै थांसै आरोना। स' ओमफ्राय एबार डाइरेक्ट रङियानिफ्राय भिडिअ खालामसिगोन दा खालामथ'ला नलबारियावबो खालामला जेरावबो खालामला नायबाय थादो रङियानिफ्राय। लोगोफोर रङिया मोनबाय रङियानि नैबे ट्रेन लामा लोगोफोर तामुलपुर मोनफैबाय तामुलपुराव दा जों थाव सोनो नागिरदों थाव डिपुआव हाबनानै दा सोनोसै आरोना नायबाय था। तामुलपुर मोनफैबाय साहा लोंसै फुंनिफ्राय जेबो जाबाखै ओंखामखौनो जाबाखै ना न'आव लाल साहा लोंना फैनायानो स' साहा लोंसै तामुलपुराव बोरो हाथारला थांसै आं लोङै थांसै माबा जाजोबनोसै फैजोब्बाय बोरलै मानसिफोरालाय बै बाजिरासै बोरै इसोरो अ माय गड गरमा गरम पुरि बिथिं जागासिनो मादै मामा मोना थोख्लायगासिनो दा नैथिं जोंबो जानोसै जानायखौ नोंसोर नायबाय थादो आं टाइम लेप्सआव एसे खोन्थिनोसै। लोगोफोर जाखांबाय दे लोंखांबाय दे केबा पुरा माने बिराद गोथाव जादोंमोन दे बा मादैया मिनिहरबावलायदो इनि माने फुंनि टाइमावनो बानायदोंमोन नालाय जों फुङावनो मोनफैदों नालाय स' बिराद हिट जादों आरोना गुदुं गुदुंनो जानो स' जों दा बेनिफ्राय टाउनफोराव साहा लोंखांबाय पुरि जाबाय एबार थांनायनि स्टार्ट खालामना लायनोसै स' नायबाय थादो लोगोफोर itu kiba tuh yang si komlai tatu yang si purana burat tuh anak माबा कम्पानी क्लब र फिसानि क्लब दा ini he kiba super he पानी धुएं sih भाले बादि गैला बिसोर गय जानो नागिरबाय थादो मोजां गयखौ लाबोनो गारनानै हामिखौसो लाफ्लांदों माने बेखौनो रायलायबाय थादो आंथ' गयबो जाखाया नाङालै आं थांसै
थाबनो मोनहैनांगो बिराद गोजान लामाथ' धेमालि गोजान लामा नङा बहुत गोजान एबार जों दा नै तामुलपुरनिफ्राय नै जा थांसिगोन राइट साइड जा मा होनना बुङो नाग्रिजुलि साइडथिं थांगोन आरोना जों ओइ सारियालिजों थाङा नाग्रिजुलि साइडथिंसो थांगोन नालाय बेखायनो तामुलपुरथिं फैनाय जादों माने स' नायबाय थादो लामा लामा थ' लोगोफोरजों दा सापात बागान मोनफैबाय स' नोंसोर सापात बागानखौ नायदो माबायदि आंबो नुफेराखै माने एक्सुवेलि बे जायगानि सापात बागान नुफेराखै बेलेगखौ नुदों वाव नाय ओरैबायदि माने गुवार सापात बागान दङ ना असम आरोना बुंनो ना माबायदि नुदों नायनाय भगबान एभरिवेयर इज ग्रीन गाइस वाव सापात बागान नायख'नोनो हाला नै साइडजाबो दङ खिन्थु आं बे साइडजाल'सो लाबोदों बांसिन स' नायबाय था नोंसोर ओरैबायदि माने बुंनो नाङा आरोना नायबाय था लोगोफोर साखाखो उल्था गिदिंनाय बायदि नुदों ना उल्था गिदिंनाय बायदि नुदों एबारसो मोजाङै गिदिंफिननाय नुदों ना सिद्दाखे उल्था गिदिंनाय नुखायो बा कि बरिया नुदों जायगाखौ गाहायनिफ्राय बरिया भिउ नुदों ना मजा लोगोफोर अरां मोनबाय अरांनि पुलिस स्टेसन मोननाय लांबाय नै अराङाबो अदालगुरि डिस्ट्रिक्टआव गोलैयो नामा अदालगुरि डिस्ट्रिक्टआव गोलैयो अराङाबो जों दा अरां मोनबाय आरोना मोनसे खोथा अदालगुरि डिस्ट्रिक्ट आरो सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिमाया नैबे दलङानो होननानै आं खोनादों नंगौना नङा कमेन्टआव खोन्थाहरदो जायफोरा मिन्थिगो नैबे जों दा जेखि थांबाय थादों बे सनितपुर डिस्ट्रिक्ट गोलैबाय आरो गारबोनाया अदालगुरि डिस्ट्रिक्ट गोलैबाय लुक गाइस हाउलि माउलि एन्ड क्लाउडी माउडी व्हाट ए बिउटिफुल नेचार बरिया नुदोंना लोगोफोर नायनाय नोंसोर केमेरायाव बरिया नुदोंना नुवाखै आं मिथिया खिन्थु आंलाय आंनि मेगनजों ओरैबायदि माने मोजां नुदोंना माने बुंनो नाङा आरोना गाहायाव माइबारि सायावबो अख्राङावबो जोमै वाव बुंनाङा आरो ओरैबायदि माने मोजां नुखादोंना
लोगोफोर थारैनो फैमारबाय एमान गोजान बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय उदालगुरि डिस्ट्रिक्ट बारनानै दा सनितपुर डिस्ट्रिक्ट हाबलायलांबाय स' नोंसोर एमान गोजानानो आं फैबाय नोंसोरखौबो लाबोबाय थ' बिदिब्ला नोंसोर भिडिअखौ एसे लाइक खालामना होदो आरो ना एमान गोजान सफैलायलांबाय दासिमबो जुदि लाइक खालामाखैबा लाइक खालामनानै होदो प्लिज बापरे एमान जाम धेकियाजुलियाव ओरैनो मोनैया जनो बालायलांबाय गारियाव जयै न'निफ्राय फुंनिफ्राय दाबो मोनैया आरो जामबाव बापरे जाबायलै थै बरडेका जोंखौ थांनो होग्रोदोलै बेसेबां जामाव फासिना दं नायनाय जोंखौ थांनो होग्रोदोब्रा जोंखिना हरथाराखै आरो सोरखौबासो बारहोबावदो दे थाबनो जोंनिथिंना हरनै सि दै जाबायलै इदो दे गुड थेंक इउ दे भाइ थेंक इउ थांनो होनायनि थाखाय थ' लोगोफोरजों दा जेराव फैदों बेवहाय मोनफैबाय आइ मिन जों हाबायावसो फैखादोंमोन नालाय स' हाबायाव मोनफैबाय हाबायाव मोनफैनानै दसे जिरायनानै जोंखौ मानबो खालामबाय मान खालामनानै दा जों ओंखाम जानानै थांसै आरो ना स' जों दा ओंखाम जानायखौ आं नोंसोरनो दसे देखायनोसै भिडिअखौ अननानै नोंसोर लाइक कमेन्ट शेयार खालामनानै लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै प्लिज स' भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय स' नायजोबथारदो जाबाय दे बोरै जाखो sangat pot जाखादों नंगौ Aku tidak ada yang